दैयाव ओंखारालाबा जों सानस्रिनो सोलोंनो हाया। थिग बेबायदिनो गाज्रि समफोरा सफैयाब्ला जोङो मानसिखौ सिनायनो हाया। सनमान जुदि होनो सानो बिदिब्ला आखल आखुखौ नायनानै हो, धन सम्पति नायनानै नङा। बिसास जुदि खालामनो हास्थायो बेबायदिब्ला गावनि सायाव खालाम, गुबुननि सायाव नङा। हाबा जुदि खालामनो हास्थायो बिदिब्ला आखल आखुखौ नायनानै खालाम, महर नायनानै नङा। जिउआ गोमालाङो थैनायनि खाथियाव, गोजोना गोमालाङो दुखुनि खाथियाव, मोजां मोननाया गोमालाङो फोथाय खेबस'नि खाथियाव, गोसोआ गोमालाङो दुगा आरो अहंकारनि खाथियाव। मानसिफोरा संसाराव सोमोनांथाव नङाने थांना थानाय समाव गोजोन होआ, नाथाय थैनायनि उनाव आत्मानि सान्तिनि थाखाय आसा खालामना थायो। गोसोआव ला, मोजां समफोराव नोंनि खाथियाव बयखौबो मोनगोन, नाथाय गाज्रि समफोराव बिमा बिफानि अनगा गुबुन रावखौबो नागिरना खाथियाव मोननाय नङा। दानि बे मुगायाव मानसिया थाखा फैसा सा सम्पतिनि फाखनाव ओरैबायदि अहंकार जालांबाय, गोनांथि जायोब्ला सम्पतिखौनो नागारगोन, थेवब्लाबो अहंकार खालामनाय गोसोखौ नागारनो हाया। उनथिंनिफ्राय सोर मा बुङो बुंबाय थानो हो, बिखौ नोङो गुरुत्त लानो नाङा। मानोना उनथिंनिफ्राय बैसोरसो बुङो जायफोरा सिगाङाव बुंनो साहस हाया। बेनोथ' जिबन, बेयाव मानसिया मानसिनि गोसोखौ बुजिनो हाया, मात्र माबा मोनसे मोननो थाखैसो खाथियाव थाफ्लायो। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो, लोगोफोरनो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नोंथांमोनखौ आङो हाजासे हामबाय होननाय थाबाय। गोजोन्थों।